哎呦我的妈！哇，फैसा मोननायखाय हाथाया लोमनायथाराखैलै। मैखुननि फेक्टरि दं जानाव नै। मैखुन फेक्टरि। हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो न'आव उरि हाफाव दंमोन जानाव ओमफ्राय बेहाय बेरनाय आरो गय बारियाव एन्सार मोजां खानै साफा खालामगासिनो दङ प्लास्टिकआव सोखाजोब्बाय प्लास्टिकआबो साफा खालामनो नङालाय साफा खालामनो प्लास्टिकबो साफा खालामदो नोंना प्लास्टिकबो मिलायथारदों प्लास्टिकआव सोदों होननानैसो मोननाय बुजायनो हा एसे सोदों सुबाबो खारानो फैसा गैया नालाय जोंहा हाजोंसो लगायनाय जागोन माने फैसा गैया नालाय जोंहा बेफोरखौनो हाग्रा बंग्रा बुथुमनानै फानाबा माइरंआनो गैला रावबो आलासि दाफैगा जानो माइ ओंखाम राननांगोनसो जों जाजोब्बाय बिहामजो सानैजों माइरंआनो माथो थोरसिबा जाखायो जों बिहामजो बिखुनजोनो बांसिन जाखायो हाग्रा मैखुनबो नागिरनो हायो बनखौ खननाय नाबो गुरबावगोनसो मालाबा बेंगाय दंफांआवसो माने जलसे आंखौ लाबाय थानाङालै जेबो जायालै जायो बे न'थिन बन्द'खौ हरबाय आं सोलानो लुबैयोना बिखुनजोआबो लुगैया जायो माथो सोलायो अखानिबा बुरजा हरथारो मैखुनखौ सोलायो सोरखौ नुफेरा मैखुनखौ सोलानो लुगैया नामा बयबो खथ' गोथावना बियो हारा गैया मा गैया सु गैया मा गैया What is this? नाय नोंबो बांसिनसो दसेनो सायनो हाबाय आङो जि मोजां थांखादों आखायाबो थाम्फैया थैखायो माथो उरि मैखुनना बिजि मैखुन होनोथाय बेखौ जिखुनु जाया सेरथाम जाबाय आरो नै फाननोसै माबा जुलाफि जानो लोखि फुजायाव जुलाफि जानो फैसा गैया ने माने गावआनो दुर्गा फुजायाव बेरायदों ओमफ्राय जोंखौ लांफायाखैबा बियो नै ओंखायनो होनदों मानोबा लांनांगौ नोंखौ लाङाबा उरि खानानै बुरैखायो नामा जाया मालाय थाङाबा बुरियानो लेंसाहैबाय लायो बाङालिफ्रा मिथियाखै बिस्रा होबावगोन दाना बारा जानाय नङा ना बियो आदासो जानाय नङाबा बबावमोनहाय खानो मोनबालाय लायदेरला आं बाबाय सिं साजोब खर' साजोब्बाय एकदम जि खामानि बाहायनो हाखायो बारा हौवाखौ बिहामजो बिखुनजो सानैजों एकदम मैखुन फानबाय मैखुन फाननानै नै मा लाबोनो नै बिस्कुट बायनो होबाय जेबो खाया बा फैसा मोननायखाय हाथाया लोमनायथाराखैलै बेसेबां मोनखो मैखुन फाननायनि फैसाया बा मालायसो हरदो लोखि फुजायाव आङो हांसो लायनोसै गेलेहैनानै गेम गेलेनानै हांसो लायनां दाखालिबो आं बयलार लाबोखादों 1 लाख गोजो दस खालामनानै 1 लाखसो होनदों हांसो लायनोसै नै 1 लाखआलाय माखाय नै मा सावोदा आंखो आं बे माबासो खामथाबजोबलायबाय आलु सब जानाय नायनांगौ र' टेस्टि जादोंना जायाखैथाय आलु सब सावोदा आरो ना हामफाया आंखौ गावनो जासुफ्लाखा गावनो मावदों हारसिं रावबो थिनाखै गोथावानो हेबि रोंखायो आङो निन्द्राया दा ओंखाम जानो निन्द्रानि आलु बाथोनसोमोन बियो लागाव बेबो जालाङा गोथावानो जादों जाजेनाखै होबाय आसोलफ्रा
दे सिरि सिरि लों आवाज गैयालासिनो हायोबा No, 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 no. जेबो आवाज खालामो गथ'निलाय माथो सोरलाय बिदि सिरि सिरि लोंफिननो हायासै बे जाफिननो हायासै आयौ जाखां जायाखैलाय जायालां सामारा गोरलै बायदि बिस्कुट जानो बायो आं खायबा जादो अबा आथा गोजाखौसो जागौमोन आथा गोजा नङाब्रा आलु होखानायसो आलु गोजानिया बैदिनो आथा गोजा जायाहाय आलु गोजानिसो जालाय नोङो एथ' गोथाव जादों खथ' गोथाव नै आंनासो आंनासो गोथावसिन ओरैनो मोनजायो आरो आलु गोलावखौ जि मोजां जादोंना नै गोराथार नायना हालदै होबावनाय ओमफ्राय गोजा जादों मास्टारालाय आलु सक माबा गावनाया गावहरनायसो मेथाइखौसो माबायदिबासो आरो मोजांसो आं संनायखौ बासिनो हायो नोङो जानाय नायना र' मा जानाय नायना जादु दावा माबा जाल खाख्रे नोमा माराम जोंनांदों जासुलाथाय बियो उल्थासो जाखो बेदर गोजासो जालाबायो ओंखामजों जाया गोदाव सोराव ओंखाम मोनजायाखै होनलायबावगोन ओमफ्राय मोनबायनो ओंखामानो मोजांखौनो जानाय जायाखैलाय नों बेदरजों थाबाय बियो चिकेन पक'रा लायनां चिकेन पक'रा लायनो र' अबाव लायनो आयौ थिनालियाव फानफैदोंनो